So लोगोफोर फाइनालि लोगोफोर आं दिनै बिराद दुखुआव दङ मानो होननानै बुङोबा मानो दुखु होनना बुङोबा निश्चय नोंथांमोना माखासे मिथिगोन दिनै सेलारि रेगुलार खालामनो थाखाय मेडिकेल फिटनेस सार्टिफिकेट नांगौ ओमफ्राय दा बे मेडिकेल फिटनेस सार्टिफिकेटखौहाय बख'नांगौहाय दिनै आं जे डिस्ट्रिक्टआव दंफैयो बाहाय ओरैबायदि टेस्ट खालामनो थिनबायना दा इसिबां बुरजा टेस्ट खालामबाय आरो 30+ जाबाय जोंनि बैसोआ माने माबा नङा माबा मोनसे ओंखारखाथारबाय आरो ओमफ्राय दा जेन'बा आंनाव मा ओंखारदों होननानै बुंदोंबा मेगननि एसे प्रब्लेम फैबाय आगसि साइडनि मेगना एसे प्रब्लेम जाबाय आंना ओमफ्राय सुगारा माब्रै सुगार ओंखारखो आसुरित मोनदों आंनो सुगारा 20 बारा जादों ओमफ्राय दा बेनि थाखायनो माने इसु खालाम आरो जयेन्ट डाइरेक्टरनिफ्राय मेडिकेल फिटनेस सार्टिफिकेटखौ इसु खालामला दाना लाखिनानै दोनबाय दा आं बायदि सासे दंबावो बिथाङा जाहैबाय माबानि बरपेटानि सासे फंबाय दङ बेना जाहैबाय खोमायाव ओंखारदों प्रब्लेमा बेना खोमायाव -1 बिदि ओंखारदों आरोना ओमफ्राय दा बेखौ लानानै ओरैबायदि बुंबाबो माने जाया आरो बिसोरो दा हरा जयेन्ट डाइरेक्टरा माने सिगांनाथ' हरोमोन जाहैबाय आरोना दाना बिदि नङा खिन्थु जोंनि डिस्ट्रिक्टआवल' बिदि खोनादों आङो दा खिन्थु गुबुन डिस्ट्रिक्टफ्राव जेरै डिब्रुगड़ लखिमपुर बिदिनो जरहाट मरिगाव बा गुबुन डिस्ट्रिक्टआव बेफोरबायदि इसेबां स्ट्रिक्ट खालामाखै होननानै आं मिथिनो मोन्दों खालि सोंदों मोनसे मोननै टेस्ट खालामहोदों खिन्थु जोंना जाहैबाय 9था गाहाम टेस्ट खालामहोबाय ओरैबायदि बुरजा आरो मोनसे थालांबानो जाखाबावा मिथिबायना ओरैबायदि आरोना माबा हासुदै टेस्ट खालामहोबाय माबा माबि टेस्ट खोमानो माबा मेन्टेलनो सुगारनो ब्लाड सुगार खालामहोबाय ओमफ्राय मेगननि खोमानि खालामबाय ओमफ्राय दा बिदिनो आंनाव दा माने सुगारा आंना बारा ओंखारदों आरो माने जेनेबा मा होनना बुङोमोनलाय 140 जानांगौ आरो लिमिटआ ओमफ्राय आंना 160 ओंखारदों सुगारा ओमफ्राय दा बेखौहाय दहाय थांबाय आङो थांनानै ओमफ्राय सारा होआ आरोना होआ नों ओमफ्राय आंखौ दाना मा खालामसिनबावबाय आं मोनथिया दे माबा FBS टेस्टनो ओमफ्राय PPBS टेस्ट माबा मोनसे खालामनो लिरनानै हरफिनलायबाय दाना बेखौ खालामनांगौबा सानब्रै सानबा बहुद प्रसेस आरो बाहायबा मा ओंखारबावगोनथाय बेखौ मिन्थिला आरोना दा आङो गाबोन फुङावनो जायैनि सिगां थांनांगौ जायैनि सिगां उदै खालियावहाय मोनसे टेस्ट खालामजानांगौ आङो सुगारनि थाखाय बेखौ मोनसे थिनहरबाय ओमफ्राय मोनसे जाहैबाय मा जाखांनानै खेबसे खालामजानांगौ आरो बेखौ थिनहरबाय दा आं बिराद आखुफोरखौ गोलैबाय आरोना ओमफ्राय दा आं सारनो खिथादोंमोन एसे दा सारा होनदों गाबोनसिम नायनोसै गाबोननि उनाव मा जायो बेखौ होनदों आरो आंनि थाखायथ' बे 20 बारा माने 20ल' बारा सुगारा आंनि थाखाय जेबो नङा बेखौ कन्ट्रल खालामनो थाखाय आंनो समायबो नाङा आंनो मास मोननै गेजेरावनो आङो बेखौ खारनो हायो आरो गुबुन डक्टरबा होनदों 200नि बाराबासो ना सुगारा प्रब्लेम होयो होननानै दा 200नि बाराबासो सुगारा प्रब्लेम होयो होननानै बुंदों दा नाथाय आंना मानो बिदि जाखोथाय बिदि आरोना दा साब्रै साबा दं ओमफ्राय माखासेफोरना बिखायाव प्रब्लेम ओंखारदों बिखायावहाय बिसिना बिखायाव प्रब्लेम ओंखारबाय दा आंनाथ' बिखायावबो जेबो प्रब्लेम ओंखाराखै दा बिसिना ओंखारबाय दा बिसिनिखौबो दाना हरला आरो ECG खालामनांगौ ओमफ्राय माबा लिरना हरदेरबावबाय बेखौ टेस्टखौ खालामबासो मा खालामगोन जाहैबाय माने रिपर्टखौ मोनगोन आरोना स' बेबायदि जाबाय ओमफ्रायनो दा मा खालामबावनोथाय नायनोसै आरोना जायाबा आङो सारनो खिथाखाबाय जोंना DBO सारा मा खालामो गाव होनदों जुदि जाथाराबा एसे माबादो होननानै ओमफ्राय जायाबाथ' आङो डिब्रुगड़आव थांनानै डिब्रुगड़निफ्राय बख'हैनोसै आरो जाथाराबा मा खालामनांगोन आङो हम डिस्ट्रिक्टआव थांनांसिगोन आरो मानोना दा फार्स्ट सेलारि जेनाखि रेगुलार सेलारि खालामनायनि थाखाय एप्लाइ खालामनानै सोलिबाय नालाय दा बेनिखायनो बेखौ 10 दिननि गेजेराव खालामनो नांगौ नालाय माने सिगाङाव खालामनांगौमोन आरोना दा जोंना एप्लाइ खालामगासिनो दं सोलिगासिनो दङ दा उनाव मा जायोखौ आं मिथिला खिन्थु आं बिराद दुखु आरो दिनैहाय बेखौनो जे नोंथांमोननि गेजेरावहाय फोरमायना लाना फैबाय बेनिखायनो आं मैयाबो भिडिअ बानाय हायाखै आं मैयाबो सानसे आं हस्पिटालावनो थांलाय फैलाय मा रिपर्ट दिनैबो फुङाव डाइरेक्ट अफिसाव थांबाय बिनिफ्राय नेबाय दानाथ' गैया माखासे लोगोफोरना मोनबाय आंना मोनाखिसैलाय आरो हस्पिटालाव थांबाय हस्पिटालावबो लाइन फाथिनांगौ ओरैबो रिपर्ट सोंबो बिदि खालामनांबाय गाबोन फैदो होनबाय दिनै जाया ओरैबायदि जाबाय ओमफ्राय दाना आं प्राइभेटाव दा खालामबाय आरो आङो दा प्राइभेटाव माने ब्लाड सुगारखौ आं टेस्ट नायफिनबाय ओमफ्राय नायनानै ओमफ्राय आं दा माने डाइरेक्ट अफिसाव आं जमा हैनानै दङ आरो हैफिनबाय आङो ओमफ्राय फुराना जेनाखि 160 ओंखारदोंमोन बेखौ आङो बोखारना गारबाय ओमफ्राय दा गोदान रिपर्टखौ आं होबाय
ओमफ्राय दा गाबोन मोनग्रा मोना मिन्थिसै आरो ना गाबोनसो मोनसिगोन खिन्थु बेनि थाखायनो आङो भिडिअ बानायनो गोसो गैया माने गोसोआ सानसे जाया नालाय बोरैथो भिडिअ बानायनो हानो बिदि जादों आरो ना स' बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायना होबाय लोगोफोर थेंक इउ